खारनाया माने खारबाय थानांगोन थाथ'नाय गैया लासैबाबो खारबाय थानांगोन माने मा 17 किल'मिटार 20 किल'मिटारबाबो हागोन इमानबो गोरा नङा दा गोसथोनायखौबो जुदि बिदिनो एकदमबारे साफा वेयाव लासै द्रुद खारोबा मालाय 20 बोसोर 112 बोसोर थैजासिम जानो हागोन थैजासिम खुला बाथ्रा एकदम खमद नङा दे गोसथोलायनाय हाबा जानायफोरा स्ल' खारलायबाय लासै अनलायलांबाय था ग्रोब अनलाय आरो मोनसे दाख्लैनि मेन्डेला आदानिया दा गासैबो फेसबुक नायनो रोङा ओरैबायदि खन्थाइयाव रायदो आदा मेन्डेलाखौथ' मा बुंबावनो न' माल्टि टेलेन्टेड बिराद गोरों मानसि दा जोङो जोंनियाव आंनि गामियाव फैलाय एमसिएलजों लोगोसे 18 तारिखआव आदा मेन्डेला थांगोन मोजां बाथ्रा बुंनो माने मोजां बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनि गामियाव 18 तारिखआव जानुवारिनिफ्राय ओरैबायदि बुंनो फंबाय जों मानसिफोरा बिराद फोथायो माबा मोनसे बाथ्रा बुंबानो बे ओरैबायदि खन्थाइयाव रायदो सासे मानसिया गोदोनायाव आर'नाइ लाबाय थाबानोदि बे हारिखौ मोजां मोनग्रा बा हारिखौ मोजां मोनथारो बे नङा राइट ना होनबा आर'नाइसो लादो बेनि गोसो सिङाबा मा गोदोनायाव आर'नाइ फानबाय थादो गोदोनायाव टनसेल दङ खोमा बेनिखायसो आर'नाइ फानदो आरो दिनै हारसाफोरा जों पिकनिक प्लेसाव थां सब आर'नाइ गानजोबो गथ'फोरा गुवाहाटीनि नलबारिनि होमबा बे गथ'फोरा आर'नाइ गानदो होननानै बिसोर बर' हारिखौ मोजां मोनो बे बाथ्रा नङाना जोंनि मानसिया मा बिराद फोथायो सोरबा गोदै राव बुंबानो फोथायो साना नायबिजिरा माने ओरैबायदि मोजां बाथ्रा बुंदो थ' बे बाथ्रा बुंनायनि थाखाय आदा मेन्डेलानिसिम आं साबायखर जासियो आरो सासे मानसिया टपिखौ ओरैनो गानबाय थाया खानायानो गैया जानो हागौ सासे मानसिया जुथाखौ ओरैनो गानबाय थाया आसिया खि जेनेबा 3 किल'मिटार अके मा नाम फंबाय बिरखां दे जल्दी दे पानी दे हर थाथ' जाया आथिङा थेंक इउ फंबाय हेपि निउ इयार साननाय हनाया जाफुंदो मा क्लासाव फराय फंबाय क्लास 12 मोजां दे साइन्स आर्ट्सआव मोजां फरायदों फंबाय दे मोजां 12खौ मोजां पास खालाम बिएखौ मोजां मेजर लाना फरायदो दे फंबाय जों हाजों खारबाय थानि हा एसा हो लोगोब्ला बिदि जानांगौ खारै देरहासारा स्कुटर जाफैबायनो ओंखामा गैखाला आर्मिया सिनाव फैबाथाय मोनसे समायना माबाखौ मोनो देरहासारा बोखांफैबाय जोंना देरहासारनाव मा दङ दा स्ट्रबेरि औ गायनोसै गोथां अर्गेनिक बिमायनियावसो बिमाया गायदों जेरावबाबो जायो अर्गेनिक बे मा सौ फंबाय सबायजा बर' फिल्म लाबो बोसोरै मैखोम बेयाव लाबो नङा फिल्मखौ बबे ग्राउन्डआव लाबो बेहाय लाबो हलाव औ जों फिल्म बानायबा लाबोना सबायझाराव बेवहाय 6.6 600 आरोबाव जोङो नङा आङो थांसै फंबाय बाय थेंक इउ फंबाय दासो सबायझार मोनदों भाई जोङो 16 किल'मिटार 6 दंबोयो माने जोङो काजलगावनिफ्राय उनजों 1 किल'मिटार होखादो नायथारनि बिराद गोजौलै आदिया साजोब्बाय गिबियावनो गासैनिसिम जय हिन्द काजलगावनि उननिफ्राय 1 किल'मिटार उननिफ्राय खारदोंमोन जोङो बेंटल खारगोन फैयै सबायझार बारबाय नै बेंटल नै माबाखौ मोनबाय सबायझार बारना दाबो 5 किल'मिटार दंबोयो बेंटला खारजोबथारगोन आरो मालाबा र' डिस्ट्रिक्ट वाइज खारगोन उदालगुरि ढेकियाजुलि कारदा लांफाखानानै गोजान दंबोयो भाई आरो बिराद गोजौ 4 किल'मिटार दंबोयो बेंटल 4.600 गोसोनि साननायखौ जाफुंहोथारनांगौमोनलै माबा मोनसे सानदोंब्ला गोदान बोसोराव नङाब्ला गोसोनि साननाया
आद्रा जायोनो आरो भाई मोनथारसिगोन 2 किल'मिटारल'सै सैमा सोंलायलांबाय मा सानथिं बाथिं खारदो सानना फैबाय सान्दुं गोसायाव ओरैबायदि गोजौ जालांबाय आथिङानो बोब्राजोब्बाय थेवब्लाबो होथाबगासिनो मोनथारनोसै 1.5 किल'मिटारल'थारसै वेलकाम टु बेंटल ब्रान्च SBI मोनथारसिगोन गाइथिङाबो बोब्राजोब्बाय सल्ल'सै बेंटल सल्ल'सै सल्ल'सै मोनफैबाय बेंटल मोनफैबाय नुहुरनानै गोसोखौ स्रां मोनलायबाय टारगेट मोनना दा जों बबेयाव थाथ'हैगोन जों फिल्ड नायनोसै गस्ला गासैजों 0-0 थांथारगोन हा फिनिशिं माने टारगेटखौ होजोबनांगोन ना होमबा टाउन बारलांगोन जों मानसिया मावबा माखा हाया जोंहा गाज्रिखौबो हायो मोजांखौबो हायो हायोना हाया हा जोङो काजलगाव टु बेंटला जोबोर गोजानलै होननानै साननायब्लानो गैलामोन जों मा सानदों थौ जेबो नङा मोनहैगोन हा नै मानसिनि गोसोसो ना मानसिया काजलगाव टु बेंटल मोनफैबाय जोङो गोसोखौ गोरा लानानै जों खामानि मावोब्ला सब हाजोबो दा जोङो काजलगावनिफ्राय बेंटल मोनफैबाय बेसेबां टाइम आं खोन्थागासिनो दङ बेसेबां टाइमाव जोङो काजलगाव टु बेंटल कमप्लिट खालामगोन दिनै बाजार नामा बेंटल कलेज मोनबाय जोबोर समायना बेंटल कलेज मोनबाय बेसेबां 1 घन्टा 20 मिनिटाव बेंटल कलेज मोनफैबाय 1 घन्टा 20 मिनिटाव नीला बिथां प्रमोद बर' सार नै नांगोल सब दंजोबो CRPF 1 घन्टा 20 मिनिटाव बेंटल कलेज मोनफैबाय आरो एसेबां आबाव बेंटल 0-0 काजलगावनिफ्राय 1 घन्टा 20 मिनिट स्ल' फैदो बेंटल बारबाय कमप्लिट खालामबाय आरो 1 किल'मिटार बारा होबावनोसै बेंटल बारबाय बेंटलनि साहा दावखोबाय बल फिल्ड नागिरदो हा मोनबाय नै बल फिल्ड मोनबाय कमप्लिट खालामबाय साननायखौ कमप्लिट खालामबाय बेनिफ्राय नैयाव मोनसे ग्राउन्ड मोनबाय जों स्टार्टिं खालामसै आथिङा जाला बे ग्राउन्ड ना मोजां नङा बे नांबाय दे साननायखौ कमप्लिट खालामबाय जों देरहासारै स्लारि फैगासिनो दं आथिङा जाला नानांसिगोन काजलगावनिफ्राय 1.5 घन्टा आथिङा जाला माबा जायगा बे माबा गामि मिथिला आं मिथिगौ मा गामि 1.5 घन्टायाव मोनफैदो काजलगावनिफ्राय गुड मर्निं खुंगिरि मोनफैबाय लास्ट फिनिश खालामबाय जोङो बेंटलमोन टारगेटआ बेंटलखौबो जोङो फोजोबनानै खुंगिरि नै भलिबल ग्राउन्ड दं भलिबल गेलेयो सेंग्राफ्रा सोरबाथ' सिखारबावाखै खोमा साननायखौ जाफुंहोबाय गोलोमदैया मानो हाया ना गोसोआ थोंगोर थायोब्ला मेंनाय गैयाब्ला मानो हाया आरो आं
जोबनायाव फंसेल' बाथ्रा बुंगोन बे उन्दै समनि खस्थ'आ जेबो नङा खस्थ'आ बबाव दङ खस्थ'आ बे 18 19 20 21 22 बोसोरनि खस्थ'आ जेबो नङा फंबायमोन खस्थ'आ माला दं मिथिबाय 30 बोसोरनि उनाव खस्थ'खौ माला मोनगोन जोङो उन्दैयावनो खस्थ' होननानै थायोब्ला खस्थ'खौ जों माला मोनगोन जोबनायाव मोनगोन दा बेनिखायनो खस्थ' होननानै मालाबाबो साना जोंबो मालाबाबो सानाखैमोन काजलगावनिफ्राय बेंटल खारनानै बे खुंगिरिया लासै खारगोन मालाबाबो सानाखैमोन खारबाय फैबाय जोब्बाय आरो देरहासार इस्लारि फैगासिनो दङ सबायझाराव दै गरसे मोनलोंबोदो सासे फंबायनिफ्राय बे ओरैबायदि मोजां खामानि होदो फंबाया लाइभ भिडिअ नायै माने दै बिदोंमोन आं बेनिफ्राय फंबाया दै लाना फैदोंमोन ओरैबायदि खामानि होदो माने बे आधा रास्तामोन सबायझारा आधा रास्तायाव दै एसे मोनलोंनानै जोबोर मोजां खामानि होदो थेंक इउ भाइ फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर